दिनै 8 मार्च एबा मुलुगनां आइजो सान। दिनैनि सानखौ मुलुगनाङैनो आइजो सान महरै फालिनाय जायो। मुलुगनि दाब दाब जायगायावनो आइजो माहारिनि मोनथाय आरो थामोनथाखौ लानानै मुलुगनां आइजो सानखौ फालिनाय बायदियै तामुलपुर जिल्ला आइजो गांखं इउपिपिएल हानजायाबो मुलुगनां आइजो सानखौ फालिनाय जायो। तामुलपुर जिल्ला आइजो गांखं इउपिपिएलनि आफादगिरि कुन्जा बसुमतारीनि मासि लानानै सामलायनाय हाबाफारिखौ तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया बेखेवनानै होयो। तामुलपुर जिल्ला आइजो गांखं इउपिपिएलनि आफादगिरि कुन्जा बसुमतारीनि दैदेननायाव खुंजानाय बे हाबाफारियाव बापुजि गोजौ फरायसालिनि आखान्थि फोरोंगिरि प्रतिभा दत्तआ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। हांख्रायजानाय आलासि महरै तामुलपुर डिग्री फरायसालिमानि आखान्थि प्रफेसर प्रणिता ब्रह्ममोनजों लोगोसे गोबां आलासि आरो इउपिपिएल हानजानि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। खुलुमबाय बयनिसिमबो। दिनैनि बे इन्टारनेशनेल वमेन डेखौ जोंनि तामुलपुर जिल्ला आइजो गांखंनि जानानै जों मोनबा ब्लकखौ लानानै फालिनाय जादों आरो लोगोसे जोंनि तामुलपुर जिल्लानि आन्दाराव थानाय जोंनि दुर्गा कला मन्दिराव जों दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो हाबाफारि हिसाबै जोङो फ्लेग हस्टिं वमेन डेनि फ्लेग हस्टिंखौ उरायनाय जाबाय आरो लोगोसेयैनो जों गोबां आइजोफोरखौ लानानै दिनैनि आइजो बा महिला दिबसखौ जों फालिनो लादो। बेबायदिनो जोंनि इउपिपिएल हानजाया जेब्लानिफ्राय जों माबाजेनदोंमोन बा सरकार जाजेनदोंमोन बेनि सिगांनिफ्रायनो जों बेखौ फालिबोगासिनो दङ आरो बेनि सिगांनिफ्रायथ' जों इन्टारनेशनेल वमेन डेखौ आइजो जानानै गुबुन गुबुन हारिनिफ्राय फालिजेननायखौ जों नुबोदोंमोन। नाथाय जों दिनै इउपिपिएल हानजायाव जानानै जों फालिनो हमबाय आरो फालिबोगासिनो बेबायदिनो जों फालिलांबाय थागोन। जोंनि वमेन्स डेखौ फालिनायनि गुबै थांखिया जाबाय जोंनि आइजो माहारिया जाहाथे जों सिकिउरिटि मोननानै बा आइजो माहारिया जों उन्नति जानायनि थाखाय बा गोबां सिगांनिफ्राय खोनानो मोन्दोंमोन आइजो माहारिखौ गादबनानै दोननाय नासयनानै दोननाय बायदि खालामबोनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। लेखा फराजोंबो जों मोजाङै नुनो मोनाखैमोन। नाथाय जों बेबायदि सिकिउरिटि मोननायनिफ्राय एसे बांबोनानै जोङो मोजांखौ नुबोनो मोनबाय आइजो हिसाबै। बेबायदिनो आइजो माहारियाबो जौगालांथों, आइजो माहारियाबो हौवाफोरजों लोगोसे समानैनो जाफानानै देरहासार जालांथों होननानै जोङो अरायसम आइजोखौ जों सनमान होयो। आइजोफोरखौ जोङो अरायसमबो सनमान होगोन। आइजो नङाबा जोंहा जाया बायदि बिमा माहारिखौ जोङो अनबोबाय थागोन। बेबायदिनो जोङो जेनेबा गोदो जोङो जे आइजो हिसाबै जों सनमानखौ मोनबोनो हायाखैमोन। नाथाय जोंनि इउपिपिएल हानजाया जेब्लानिफ्राय जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर'आ जोंखौ सरकारखौ लाबोनानै बे दिननिफ्राय जोंनो आइजोनो गोबां सनमानखौ होबोदोंमोन आरो गोबां खामानिखौ जोङो मावबोनो हादों। दिनै बोसोरबा फुरा जायाखै जागोन, नाथाय बेनि गेजेरावनो गोबां जों उन्नति जानायखौ नुनो मोन्दों। आइजोफोरनि उन्नतिखौ जों नुनो मोन्दों बा जों गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो ओइचएस फार्स्ट इयार आरो ओइचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार शहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्टस, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव ओइचएस फार्स्ट इयार आरो ओइचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास, जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली जीके क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन।
बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85 जौखोन्दो एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिफेल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997।